नै गाइस दिनै जोङो दारागाव दुगैनो फैदो दैमाफोरखौ नायनो हागोन बेसे मोजां मोजां नै हाजो वाव फिल बेसेबा हिटखा जों खिन्थु भुटानावसो दंफैयो इन्डियायाव गैथ'वा जोङो नैथिं दं नै आगोमा बावना आगोमा हाइटा बिथाङा दिनै नैबेयाव फ्रन्ट जाम्प मारिनो फैदों फ्रन्ट जाम्प होगोन होननानै फैखादों दिनै बिथाङा दैफोरखौ नाय वाव गाइस बेसे हिट पुरा भिउ वाव मानसियानो मानसि बैयाव मेला बायदि जानानै दं पुरा हिट दिनै इयाव दुगैनो होननानै फैखादों आरोना पुरा हिटनि माने बुस्थुआ दुगैया मास मोनसेसो जासिगौमोन बेनि थाखायनो दिनै इयाव पुरा मोजाङै दुगैलांखानोसै अन्थाइजों जिनो हुयै हुयै थांगोन दिनै गुसु गुसुथार गाइस दैफोराबो नै गुसु गुसु वाव हैद दैयाव सोमब्र'आ फाग्ला नामा आइफन जानायमोनबा सोमब्र' जागौमोन नाथाय आइफन नङाना गाइस नै नाय सिजोब्बाय ना हिटना गाइस फै नोंथांमोनाबो दा माने लकडाउननि सम ना गरम बोथोर न' सिङाव थायै थायै बरिं जालांबाय बेनि थाखायनो दिनै दैमायावनो एसे फैबाय आरो दारागावनि हादानाव बेसेबा हिट मोनखायो माने बे जायगायाव फैनानै माने गावखौनो गाव पुरा हेभेनाव थानाय बायदि मोनो आरोना बिन्दासनो नोंथांमोनाबो फैबा माने इयाव टेनसन फ्रि जागोन सान्ति जाजोबगोन आंथ' नैबे जायगायाव फैबाथाय माने थांनोनो बायो माने ओरैबायदि इन्टारेस्ट नाङो ओरै दै गेजेराव ओरै जिरायनानै बरियासो थाबाय था नै गाइस आं दा नै दै गेजेरावसो दं नै बिन्दासनो नै पुरा लंपेन्ट गाननानै हिटनि दै गेजेराव बिदि जिरायनानै थानो मोनबा माने गावखौनो गाव माने पुरा गवायाव थानाय बायदि मोनलायलायो इन्टारेस्ट हिट लोगोफोर हिट नैथिं थांगासिनो लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना पुरा हिटनि मा मेला बायदि जानानै दं बेहाय पुरा दखान सखान जि नांगौ गासिखौबो मोनजोबगोन अमा बेदरनिफ्राय दाउ बेदरनिफ्राय नाबो मोनगोन गासिखौबो टेनसन गैयि खै लाख दं नोंनावलाय 5 लाख लाबोदोंनो नैबे बिथाङा मास्क गानग्रोनो दं मास्क panorama heaven on earth guys Ayo, habis main lengkon. Pulis perabai hai, nifiri thaya. Oh nengah mana MLA ni guard kemai sura. Begini mana kan? Hah? Isi kau di sini lagi. Dia au. MLA ni guard di sura. MLA berapa jadi ni kerana. Malah MLA jam pedang saja mama bilang ni. ओइ चिंजाय नै हाजो नुहुरनाय हाजोआनो जाहैबाय भुटान हाजो बेयो लास्ट एकदमबारे बाक्सानि लास्ट गैलियालै थ' आंथ' एख' टेनसनखौनो लायाखै नाङाखै दा रानलांखागोन हारसिंनो दाहाय गामसा गाननानै बारजुम फैनोसै हारा सारा बायलायनाय अन्थायाव बिदिनो
ना मा होनो गाइस लंपेन्ट सिजोब्बाय आंना दैयाव दसे जिरायना फैबाय गरम मोननायनि दैयाव एसे जिरायना फैनानै थान्दा खालामना फैबाय आरो बेनि थाखायनो लंपेन्टफोरा सिजोब्बाय नोङो नायनो हागोन नोंथांमोना उनथिंजायबो सिजोब्बाय मानसिफोर बहुद दं माखासे फोरथिंजायबो दुगैगासिनो मानसिफोरा बिराद दुगैनाय ओइ नै जिरायनानै दं बिथिं साथिंजायबा मा दं थांफेराखै बिथिंजाय नायनांगोन ट्राय नायनांगोन ट्राय मोनफैयाखै न' बाराबो मोनफैबायानो खोमाबा लैलाय ओइ न'बो नङा इयाव ओइ तुजोंथिया नङा फुरा हिटनि बेफोराव बेफोरबायदि दखान होनानै होदों गोजा सेरेप दं मालपानि जानांगोन एसे नै बिथाङा दैमायाव बारसिगोन गामसाबो गानखांबाय फ्रन्ट जामोसिगोन दा नैबे बिथाङा बारदो नोंथाङा बारदो फैलाना हो गामसाखौ खनसे नै गोन्नायावबो टेटु दंलायो आसला नै गाजा गथ'लै बिराद माखौहाय नुजानो गिदो फिलिंस जागोन ना नङाबा नुनानै मानसिफोरा सेक्सि बडिनो मालाय फ्रन्ट जाम हो बया हिट जाखागोन नोंथाङा बेयाव फैनानै माबोरै मोनदों भुटानाव फैनानै गुसु मैसोफोरा बाफेल' फालो बारगासिनो बेफोरबायदि भिउ नोंथांमोना जेरावबो नुनाय नङा मजा भिउ गाइस लोगोफोर नायलांबाय था आंनि ब्लगखौ लोगोफोर नायलांबाय था इयुनाव बिराद मोजां भिडिअ लाबोगासिनो इकुइपमेन्ट्सफोर सफैजोबबा आं दामानि इकुइपमेन्ट्स बायथ'नो हायाखै जेब्ला बायनो हागोन अब्ला मोजां देखायगोन ब्लग खालामनो आंहाबो गोसो दं लोगोफोर नाथाय जोंफोरनि न'खराव फाइनान्सियेल स्टेटासा एफाबो मोजां नङा नालाय गासै ब्लगिं बानायनायाव जिखिनि इकुइपमेन्ट्स नांगौ बेफोरखिनिखौ बायनो हाथ'वाखै जेब्ला बायनो हायो अब्ला नोंथांमोननो मोजां जायगा मोजां जेनेबा मा होनो बिदिखौ टेलेन्टेड मानसिफोरनि माबा देखायगोन ब्लगिं देखायगोन सोरबाफोर माबा माबि खालामनाय जायगा थांनानै न' थांनानै बेफोरबायदि देखायनो आङो ट्राइ खालामगोन हानायमानि नोंथांमोना आंनि चेनेलखौ ओरैनो साबस्क्राइब खालामनानै दोनजागोन गाइस थांनो ओंखारबाय जों दा जाखां लोंखां SSBफोरा होखांफैबाय जोंखौ थांनो होबाय SSBफोरा हुइसेल सुयै होखांफैबाय जोंखौ जों दा थांसै भुटानाव दंफैयोमोन नालाय इन्डियायाव थांफिनसै जों दा इन्डियानि बर्डार मोनसिगोन नोंथांमोननो देखायगासिनो आङो जों माने भुटानावसो फैदोंमोन आरोना ओमफ्राय जों दा इन्डियायाव थांसिनै जोंबोआ इथिंजाय थांखागोन माने नोंथांमोना गाइस भुटानाव फैबाथाय एसे साबधान आरो माला मा जायो जेबो हमना मोना बेनि थाखायनो माने बै हाजो सायाव पेट्रलिं खालामबाय थायो भुटान आर्मि बेनि थाखायनो माने फैनायखौ माने आं प्रिफेयार खालामो आरोना नै भुटान बेथिं भुटान ओमफ्राय नै बेथिंजाय इन्डिया जों दा भुटाननिफ्राय फैबाय दारागावआव हाबफैफिनबाय जों दा भुटानाव दंमोन नालाय इन्डियायाव फैफिनबाय जोङो नाय गाइस इन्डियानि भिउ
दारागाव जों माने नै दासो होननो हासिगोन जों दारागावआव दं होननानै बेनि थाखायनो आं भुटान होनगासिनोमोन भुटाननि बर्डारनि बाहेरायाव दंमोन नालाय बेनि थाखायनो बैयाव दखान होदों माखासे नोंथांमोना फैबा बेहाय अमा बेदर माबा माबि मोनगोन अमा सावनाय 100 लायो आरो माने हादान ना बुस्थुआ लाबनायाव खस्थ' जायो बेनि थाखायनो प्लेटसेयाव 100हाय 100थ' ओरैनोबाबो जोंनि जायगायावबो लाखायो बेयावथ' एसे दामसो लाजासिनबावोमोन आंनि बायदिबा आरो लाबनायाव खस्थ' जायोना माखासे आं माने फैनायखौ देखायनो हायासै मबाइलनि चार्जआबो गैयामोन आंनाव बांद्राय मबाइल 30% दंमोन नालाय ओरैनो हायो माने बुस्थुआ भ्लग बानायनो होननानै सानाखैमोन आङो भिडिअ बानायनो होननानै नाथाय गोसो जानानै बानायबाय आरो माने जायगानि भिउ माबा माबिखौ भिउफोरखौ नुनानै मानसि नुनानै माने गोसो जाबाय हारसिंनो भिडिअ बानायनो होननानै बेनि थाखायनो बानायनाय जाबाय नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांदो दाबो आंनाव मबाइलनि चार्जआ 8% ना माल' दं बेनि थाखायनो बांद्राय गोबाव लाजोबनाय नंला बै ससेखौल' लानोसै आङो बेनिफ्राय दोनथ'नोसै उनावहाय जेब्ला आङो भ्लगिंनि जे इकुइपमेन्टस नांगौ बेफोरखौ बायनो हाब्ला नोंथांमोननो मोजां भ्लग लाबोगोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ ओरैनो साबस्क्राइब खालामनानै दोनजागोन मोजां मोनोब्ला गाइस भिउ ओमफ्राय लोगो सानैसो फैदोंमोन थांबायसो ना माबायसोथाय नांसिगोन ओरैनो साबिया लालाय न'बोमोन दं नामा इयाव दे गाइस होमबा जों थांसै आंनि भिडिअआ बेहायनो जोबथ'बाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय ओरैनो दे जोबथ'बाय दे गाइस जोबथ'बाय